सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायग्राफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। मैया आं मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन। बे भिडिअ जाबाय आबा कार्डआ मा बिनि सोमोन्दै भिडिअ लाना फैदोंमोन। दिनै आं आबा कार्डखौ माबोरै एप्लाइ खालामो बेखौनो एप्लाइ खालाम दिन्थिगोन। दाखालि भिडिअ आं आबा कार्डआ मा बिनि सोमोन्दैल' भिडिअ लानानै फैदोंमोन। जाय बिथांमोना आबा कार्डखौ मिन्थिया एबा मा बेखौ मिन्थिया बिनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन, नङाबा नैबे गोजौनि आइ बाटनावबो होना होगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबखांनानै नायनो हागोन। दानि भिडिअखौ जोबजासिम नायनानै आं एसे बुंनोसै। होमबाबो आबा कार्डआ मानसिनि देहानि मोनसे एकाउन्ट बायदि। बियो आबा कार्डनि फुल फर्मानो आयुष्मान भारत हेल्थ एकाउन्टखा। बियो एकाउन्ट बायदि, मोनसे एकाउन्ट बायदि। जेरै मोनसे पासबुक एबा एकाउन्टआव फैसा बेसेबां हाबदों, बेसेबां सोदों, सोरनिफ्राय सोदों एबा मानि दानदों, फैसा बेसेबां बख'दों मादों, बिनि फुरा हिस्ट्रियानो थाजोबो नङा होमबा। बेबायदिनो आबा कार्डआबो जोंनि देहायाव नोंहा मा बेमार जादोंमोन, माब्ला मा नायजादोंमोन एबा मा रिपर्ट मोनदोंमोन, डाक्टारा मा मुलि हरदोंमोन, बेफोरनि लेखा फिसा मोनसे मोनफा लेखा जायोमोन। नाथाय दानिया बेखौ डिजिटेल बानायनाय जाबाय। बे मोनसेयावनो आबा कार्डआव 14 डिजिटनि मोनसे नाम्बार मोनगोन, आधार कार्डफोरनि बायदि। बे नाम्बारजों नायबानो नुनो मोनगोन आरो नोंनि फुरा माबानि देहानि हिस्ट्रि, माब्ला सोर डाक्टारजों मा नायजाबदोंमोन, मा मुलि जादोंमोन, बेसेबां गोबावानो जाथों माने बियो गासैबो फुरा मोनजोबगोन। बिदिबा भिडिअखौ जागायजेननोसै। सिगाङाव आं डाटाखौ अन खालामना लानोसै। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम, लोगोसे लोगो दोगो एबा न'नि मानसिफोरनोबो शेयार खालाम। लोगोसे बेबायदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आं नेटखौ अन खालामखाबाय। बिनि उनाव नोंथांमोना जिखुनु मोनसे ब्राउजार खुलिनो हागोन। आं क्रोम ब्राउजार खुलिनानै लाबाय। ओमफ्राय नैबाव सार्च खालामनोसै आबा कार्ड। बेबो गोजौ ओंखारबाय। आबा नाम्बार गोजौ क्लिक खालामसै आबा नाम्बाराव। ओमफ्राय नैबे ओंखारबाय, नै क्रिएट आबा नाम्बाराव होनोसै। दाना मोननै ओंखारबाय, आधार नाम्बार नङाबा ड्राइभिं लाइसेन्स। आं आधार नाम्बारजों बानायदों, ओंखायनो इउसिं आधाराव क्लिक खालामसै। बेनि उनाव नैबाव नेक्स्टआव होनोसै। ओमफ्राय नैबाव ओंखारबाय, नै पर्सन कालेक्सन, आधार अथेन्टिकेसन, प्रफाइल कमप्लिसन। ओमफ्राय आबा नाम्बार क्रिएट, बेखौ आधार नाम्बार होनोसै आङो। आधार नाम्बार कमप्लिट जाबाय। बेनि उनाव नैबे एग्रियाव होनानै नैबाव केपचा दं। केपचाखौ फिलआप खालामनानै नेक्स्टआव होबाय। दाना नैबाव OTP फैगोन। केपचाखौ फिलआप खालामखांनानै दाना नेक्स्टआव नै जाबायानो। बेनो आबा कार्डआ। ओमफ्राय नैबो डाउनलडआव सेरनोसै दाना, होमबानो डाउनलड जागोन आबा कार्डआ। बेनो बेबायदि नुगोन। आं प्राइभेसिनि थाखाय ब्लार खालामनानै होबाय, जाहाथे प्राइभेसिखौ एसे नोजोर होयो बयबो। दा नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायनानै बेबायदिनो गावबा गावनो आबा कार्डखौ बानायनानै लानो हागोन आरो लोगोसे डाउनलडबो खालामनो हागोन। नैबा 14 डिजिटनि मोनसे नाम्बार थायो, बेनो आबा नाम्बार।
भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।